दतमा जे समस्तिनि सिङाव आरो नैबे नेपालपारा बिसिडिसि बा प्राइमारिनि सिङाव थानाय 2 नं नेपालपारा गामिनि फ्राय गासै रायजो राजाफोरखौनो होनजायो दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोआवहाय हाबजोब्बाय। दा बेयो जाहैबाय मा जोंनि प्रमद बर' सारा जे इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि जे जुथाइ सरकार सालायगासिनो दङ बे दिनैनि दिनावहाय ओरैबायदि मोनसे माने ढौ लाबोबाय जे गासै माने बिटिआरआव रायजो जानाय सुबुंफोरनि सायाव मोनसे एट्राक्सन फैबाय जे सिगांनि सरकार आरो दिनैनि सरकार बे पार्थक्यखौ माने पाब्लिकफ्रा माने बिजिरना नायदों आरोखि। बाव नुबाय सिगांनि 17 बोसोराव माबादि सरकारमोन दिनैनिया प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय बे 3 बोसोराव माबादि सालायदों माबादि माने रायजो राजाफोरनिफ्राय जौगालु खामानि मावदों बेखौ नुनानै मोनसे एट्राक्सन जादों। बे हिसाबै नैबे 2 नं नेपालपारा गामिनि गासै माने 40टा फेमिलि बियो माने जइन जाजोब्बाय आरो बियो मोनसे जोंनि मोनसे माने खोब गोजोनथाव बाथ्रा खारन जोङो फैगौ बे एमपि इलेक्सन बेवहाय जों गोरलैयैनो देरहानो हागोन जों बेफोरनो मोनसे रोखा मोनसे दिनैनि बे माबाया माने देखायनानै होबाय आरोखि जयनिं प्रग्रामा। आरो बिथांमोनहा जे मोनसे जेरैबायदि गोसो लानानै फैदों जे मोनसे फकास खालामदों फ्राय माने खोब गोजोननाय मोनदों खारन बै समावहाय खुनु जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे बिसास गैलामोन। मालाबा बांगालजों जा माने गन्डगल मालाबा आदिबासिजों गन्डगल मालाबा राजबंशीजोंबो जालायहां मोनसे परिबेसमोन। दा बेफोर दिनैनि दिनाव एकदमबारे गैला आरोखि खुनु दादागिरिनि कालसार गैला। बिराद मोनसे मोजां परिबेस बेखौ नुनानै मोनसे बिराद एट्राक्सन जादों आरो फैगौ माने एमपिनि जे बिसायख'थि बेवहाय जोङो गोरलैयैनो जों देरहानो हासिगोन। आरो दिनैनि बेल' नङा मैयाबोथ' जोङो हयथ' मिडियायाव नुबाय जे हाग्रामाजों आगसि आगदा थाग्रा जाय माने बिएसइउनि सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा फुरा टिमैनो 12 जन जइन जाफैबाय आरो बिथांमोननो बहुद माने कानेक्सनाव दंबाय थायो आरोखि फैजोबसिगोन। दा बेखौ नुनानै माने हाग्रामा महिलारि बिथाङा बिराद गाब्रायबाय बिथाङा थारमाने सिनेमायाव जुदि जों रुजुयो बिथाङा दिनैहाय माने भिलेननि रलाव दङ आरोखि। भिलेनफ्रा माने सिगाङाव एसे माने देरहाग्रोनाय रल थाया होमबा बिनि उनावहाय माने इन्डिं समावहाय जेबादि अबस्था माने आन्दाहारायो आरोखि जायनि थाखाय माने दाखालिसो बावैसो सिगाङावहाय जों नुनो मोनबाय जे एमपि केन्डिडेटनि थाखाय जे पेनेल लिस्ट लाबोदों बिथांमोनहा माने बेनिफ्राय एकदम क्लियार माने एमपिनि जे पेनेल लिस्टआवहाय प्रमिला बायदौ गोबाव सम बिथाङा माने एमएलए मन्थ्रि जाबोबाय बेनिफ्राय खाम्फा बरगयारि बिथां आरोबाव सासेया माने मंगल ग्रहनिफ्राय लाना फैदों आरोखि प्रिथिराज नारायण ना माबा होननाय आरोखि खुनु माने बिथाङा मा जाथि बेनिबो खुनु माबा गैया माने खुनु बेहा धर्म गैया खुनु माने जाथिनि परिचय गैया खुनु माने समाजजों बेहा लोब्बा गैया बेबायदि सासे मानसिखौहाय गोबाव सम जे माने केबिनेट मन्थ्रि जाबोनाय 25 बोसोर एमएलए जाबोनाय सासे सनमान गोनां व्यक्ति आरो जाथियाव कन्ट्रिबिउसन गोनां जे बायदौ आरोबाव माने खाम्फा बरगयारि सार बिथाङाबो 15 बोसोर बा 17 बोसोर बिथाङाबो डिपुटि चिफ महरै बिबान लानानै खामानि मावनाय बिथांमोनजोंनो माने सासे मंगल ग्रहनिफ्राय लाबोदेरनानै माने पेनेलिस्टआव लाबोयो आरोखि खुनु बिपिएफनि मेम्बारशिपबो नङा। दा बेनो माने रोखा फोरमान माने बिसोर आन्दाहारायबाय आरोखि मा खालामगोन मा मागोन जोंनि केन्डिडेटआ जुदि प्रमिला बायद'आबो बा बिपिएफनि केन्डिडेटआ आरोखि माने प्रमिला बायद'आबो देरहालाबा बा नोङो खाम्फायाबो देरहानो हायाब्ला हिरा सरनियानि बादि सासे केन्डिडेट नांगोन नामा बे मोनसे माने आन्दाहारायनाय बादि जानानै हिरा सरनियानि बादि सासे माने केन्डिडेट माने होनानै माने बोरैबा एसे अना बर'फोरनि अनसायनाय मोनगोन नामा बिदि मोनसे माने गोदाव सोराव सानलाबायग्रा जाबाय आरोखि। दा हाग्रामा बिथाङा माने एसे साननाया मोजां खारन बिथाङाबो मोनसे समाव बर' जाथिनि गोबांथार खामानि मावबोदों बिर जोहोलाव होनजायो खिन्थु दिनैनि समाव जे अबस्था फैदों जे माने इन्डिंआ एखेबारे गाज्रि अबस्था जानोसै आरोखि। दा बेखौ जाहाथे एसे बेलेन्सआव लाखिनानै परिबेसजों खाब जानानै बोरैबा जुदि इउपिपिएल दोलोआवनो जुदि समर्थन होयोब्ला
एनडिएनि बिजाथिखौनो बिथाङाबो जुदि बोरैबा बोरैबा माने केन्डिडेट होआलासिनो समर्थन होयोब्ला बिथांनि मान सन्माना माने थागोन आरोखि दा फिनिशिंआ माने इन्डिंआ मोजां जागोन माने स्टार्टिंआथ' माने बर' जाथिनिनो माने मोनसे सेक्रिफाइस खालामनानै फैनाय सासे नेता सासे बिर जोहोलाव बर'निनो दा इन्डिंआ जाहाथे गाज्रि जाया बिनि थाखाय माने आं बिथांखौ माने खावलायनो सानदों जाहाथे इन्डिंआ माने बर'नि जोहोलाव हिसाबैनो थाङो फिनिशिंखौ मोजां खालामो आरो नैबे एमपि इलेक्सनाव जोंजोंनो जाहाथे सहाय खालामफैयो दा बेखौ खावलायबाय नङाब्ला बिएसएफनि दिनै फैजोबबाय गाबोनहाय बनसुआ फैजोबगोन समफोरहाय बेनि आगसि आगदा गासिबो फैजोबगोन सानै साथामल' मानसि बिदिनो थाथारगोन आरोखि बे खोथायावथ' जोङो 3 बोसोरजों आरो माने 17 बोसोरजों रुजुनायावथ' बिराद आकाश पाताल मोनो आरो जे खामानिनि जे कुवालिटि जोंनि खामानि मावनाया एसे आलादा बिसिनिया एसे आलादा आरोखि खारन माने दा लामा बानायनायफोरखौ नायदो बिपिएफनि लामाया नोङो 2 बोसोरानो थाङा बै समावहाय बिपिएफआ जे पिएमजिवाइ माबा माबि लामा बानायदों 2 बोसोरानो थाङा बिथांमोना माने जुगा सोलायबाय नालाय साननाय हनाया एसे आपग्रेड जालांबाय थायो मावनाय दांनाया आपग्रेड जालाङो बिथांमोननि माने लामा बानायनाया माने अरजों आला खाथ्रा फुदुंनानै हासिनिजों हयै हयै बानायोमोन आरोखि रलारफ्रा माने उखुन्दै खुग्लुंजोबनायमोन आरोखि बिपिएफनि दिननि आरोखि नङा होमबा दा जोंना बिदि नंला आरोखि जोंना जाहैबाय माने बिदि आला खाथ्रा फुदुंनानै बिदि माने माबा माबि बानायनो मोनला माने गासिबो माने माबायावहाय आरोखि मा होनो बेखौ बै मिक्सार प्लेनावहाय बाहाय लगायनानै बेखौ मेसिनजों लुनानै माने बानायो आरोखि दा जोंनि बे कुवालिटिया बिराद मोजां जायो आरो बेनिफ्राय माबे लास्टिंआबो मोजां जायो दा हाग्रामा महिलाना खिन्थु बोसोरसेयानो थांस्लाबा बावनो गुगाफिनजोबोमोन आरोखि दा बेफोरो मोनसे जोंनि खामानिजों बिथांमोननि खामानिजों बहुद पार्थक्य आरोखि आरो बिदि थगायनाय बायदिसिना बे गैला आरोखि बे माबायावहाय खुनु कारापसन होननाय जिनिस गैला खिन्थु हाग्रामानि दिनावहाय मामोन खुनु जिअ टेकिं गैया मा गैया मोनसे बिथांमोना सेन्ट लामा बहाबा सेंसन खालामगोन बहाबा मावखानायखौ फट' खेबनानै मावालासेनो बिल बरननानै जानाय बेफोरबायदिया जाहैबाय माने बिपिएफनि समाव दङमोन आरोखि दा ओंखायनो लामा दालांफोरखौ नायोबाथ' बेरायबाबो हमनो हागोन गोदोनि लामाया मा दिनैनि लामाया मा बे आरोखि बेफोरखौ जोङो बुंनानैबो फोजोबनो हाया बा बिथांमोनहाथ' अपोजिसननि मोनसे केरेक्टार हिसाबै बुंखागोन अपोजिसना माने नंगौखौ नङा होननाया बे अपोजिसननि खामानि आरोखि